खुलुमबाय निउज 24 बड'लेण्डनि बे समावहाय गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। निउज 24 बड'लेण्डनि नैबे स्टुडिअ'आवहाय आं बरायना लाबोदों सासे मेथाइ खनगिरि बर'नि बिथाङानो जाहैबाय नितामनि बर'। आं गिबियाव नितामनि बर' बिनानावखौ निउज 24 बड'लेण्डनि जानानै बरायनाय थाबाय। बे समावहाय बिथाङानो जाहैबाय बर'नि सासे जाफुहांनाय मेथाइ खनगिरि नितामनि बर'। दा बे समावहाय दिनैनि बे स्टुडिअ'आवहाय बिथांजों आं बर'नि गेजेराव सासे जिहेतु मुंदांखा मेथाइगिरि हिसाबै बिथांनि मेथाइ रोजाबनाय बेलायावहाय माबायदि बिथांनि गोसोआव फैग्रोदोंमोन आरो माबायदि बिथाङा दिनैनि नैबे समाव बोरैहाय मेथाइ खननानै मुंदांखा जाखो बेनि सायाव आं फंनैसो बिथांजों मोगा-मोगि लानो नागिरदों। दा साबायखर नितामनि बर'। नोंथांनि जा जिउ जारिमिन बे जिउ जारिमिननि बागै नायगिरि नोंथांमोना मिथिनो हागोन बिथांनि खुगानिफ्रायनो। दा बे समाव नोंथाङा मा राहाजों मेथाइ रोजाबनायनि बे मुलुगाव फैखो? निउज 24 बड'लेण्डनिसिम गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे जोंनि निउज 24 बड'लेण्ड चेनेलखौ नायनाय नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि जोबोद खुलुमनायखौ बावहरबाय। आङो बुंनो थाङोब्ला आंनि मेथाइ खननाया कलेज माने लाइफ आं जेब्ला कलेज फरायदोंमोन बेनि एसे आगोलनिफ्रायसो आं स्टार्ट खालामदोंमोन। माने गिबियावनो आंहा मोसानायावसो एसे माने उन्दैनिफ्राय माने गोसो गुदुंमोन। किन्तु एसे देरनानै माने मेथाइ खननायाव माने गोसो जानायलाय आङो माने बिदिनो सर' खालामै बिदिनो मेथाइ खननायाव आङो माने फैनाय जाबाय आरो। दा बे समावहाय नोंनि जा मेथाइ खननायनि हुदा बे हुदाया थारैनो न'खरनि नोंस्रा आइ आफानि इनकारेजमेन्टआव जादों ना नोंनि गोसो बायदि जादों? माने उन्दैनिफ्रायनो आं जियाव गोसो दङ बेवहाय माने आइ आफाया माने सापर्ट खालामबोदों आंखौ जेब्लायबो। मोसानाय समाव आङो जेब्ला मोसानो गोसो दंमोन बे समावबो सापर्ट खालामदों आरो जेब्ला माने मेथाइ खननायाव आं माने गोसो गुदुं जादों बेयावहायबो जोंहा आइ आफाया माने सापर्ट खालामबोदों, जेबो हेंथा गैया। दा बिथांमोननि सापर्टनि थाखायनो आङो माने जेसेबां माने मेथाइ खननायनि जेसेबां माने लेभेलाव दङ होननानै बुङो बेसेबाङाव आं सफैनो हादों आरो। दा बे समाव नोंथांनि जिथु मेथाइ खननायनि आयदानि गेजेरजोंब्लाबो नोंथाङा एकाडेमिक जिथु क्वालिफिकेसन बे एकाडेमिक क्वालिफिकेसनखौ माबायदि पर्यायजों माबायदि राहाजों नोङो समानै नों दावगाबोहोनो हाखो? दा नोंथांनि फरायनायनि बेलायाव रायजो राजाफोरखौ नोंथाङा एसे फोरमायगोन नामा? एक्चुअलि आङो दायो डिग्री BA पास जाबाय थांनाय नैबे बोसोरावनो। ओमफ्राय दायो आङो PGखौ माबा इग्न'निफ्राय खालामबाय थादों आरो इग्न'आव। ओमफ्राय बेजों लोगोसेनो ओरैनो माने न'आव थास्लायस्लाय बेयाव कन्टिनिउ माने क्लास जाया नालाय बेनिखायनो न'आव थास्लायस्लाय माने कम्पिउटार कर्स ITI आव कपाट्रेटआव लादों आरो आं। नोंथांनि जिथु मेथाइ खननायनि गेजेरजों दिनै नोंथाङा मुलुगनाङैनो मुंदांखा जानो हायाखैब्लाबो आसामाव आरो BTRआव बा BTC आव गोबां नोंथांनि मुंखौ जों खोनानो मोनदों आरो नोंथाङा गोबां स्टेज प्रग्राम खालामनानै मुंदांखा जादों। बेवहाय नोंथांनि गोजोननाया बेसेबां? माने गोजोननाय होननानै बुङोब्लाथ' जोबोद गोजोननाय मोनो। जोंनि बर' बा BTRनि गेजेराव माने जेसेबां जोंनि बर' सुबुंफोर दङ बिथांमोना आंनि मेथाइखौ माने खोनासंनानै आंखौ जेब्लायबो माने बिथांमोननि मोजां मोननाय बा मोजां कमेन्ट्सफोरखौ नुनानैनो गोसोखौ माने जोबोद मोजां नाङो आरो बांसिन माने मोजां खालामबावनो गोसो जायो। स' बिथांमोना जे आंखौ माने एसेबां माने माखासे मानसिफोरनि गेजेराव नितामनि होननानै सिनायनो हादों, स' बेखौ आङो साननानैनो जोबोद माने गोजोननाय मोनो आरो। बे मेथाइनि गेजेरजोंबो गावखौ जों इस्टाब्लिश खालामनो हायो बा मेथाइनि गेजेरजों गावखौबो जों मुंदांखा खालामनो हायो मुलुगाव। बेनि सायाव नोंथाङा बेसेबां फोथायनाय दं? मेथाइनि गेजेरजों बा जोंनि हारिमु आयदानि गेजेराव माने जोंनि बर'आवल' नङा जोंनि बिश्वआवनो जोंनि मुलुगावनो माने मुंदांखा जाबोनाय जों गावनि मेगनजोंनो नुनो मोनदों, नङा होमबा? मोसानायावनो जा मेथाइ खननायाव बा गुबुन हारिमु आयदायाव जियानो जा। स'
जोंनि फरायनाय लिरनायब्ला गासैबो थानांगौ फरायनाय लिरनायाथ' जोबोद इम्पर्टेन्टखा बाट माने गासैबो सुबुङानो फरायनाय लिरनायावल' इन्टारेस्टेड नङा हारिमुनि गेजेरजोंबो स्पर्ट्सनि गेजेरजोंबो गासैबो माने जेसेबां माने क्वालिटि दङ गावनियाव बेखौ माने दिहुननानै बा मा होनगोन बेखौ दिन्थिनानै मुलुगाव दिन्थिनानै माने आवगायनो हायो मुं मोनसे माने गायसननानै लानो हायो बेखौनो बुंनो सानो आरो जायफोरा माने गोसो गुदुं दङ मोसानायावनो जा मेथाइ खननायावनो जा बा गुबुन गुबुन आयदायावनो जा बा फेशन गासैयावबो माने आवगायबोनो हायो फरायनायल' नङा आरो फरायनायखौ माने निस्सय लाखिनाया मोजां आरो बे समाव आङो स्टुडिअनि गेजेरनिफ्राय नोंथाङा जिहेतु सासे मेथाइ खनगिरि आरो गावनो सुजुयो मेथाइखौ नङा होमबा गाव सुजुनायथ' मेथाइ दङ गाव सुजुनाय माने ट्राइ खालामदोंमोन आं ओरैनो दोंसे गाव सुजुनाय मेथाइ दिहुनदों आरो दा बियो अडिअ आकारै बा अडिअ महरै नोंथाङा फोसावनाय जाबाय नामा औ फोसावदों बे अडिअहै जितु फोसावदोंमोन बेनि अडिअनि मुङा मा बेखौ माने दा इउटुबाव एगारनाय जादों बे मेथाइखौ आङो एसे गोबाव जाबाय खिन्थु समखौ गोसो गैला सिमांनि राजा होननाय दिहुनदोंमोन आरो गावनो एसे ट्राइ खालामदोंमोन आरो बे समाव नायगिरि नोंथांमोना नितामनि बर'आ जितु गाव सुजुनानै दिन्थिनाय मेथाइ बा गावनो सुजुनानै खननाय मेथाइ बेखौ सुंद'हैबाबो दसे मोननैसो लाइन एसे खननो हागोन नामा निस्सय माने एसे बावगारना थादों आरो मेथाइयाबो माने गासैबो लुबैनाय बायदि जायाखै आं लुबैनाय बायदि जायाखै थेवबो माने ट्राइ खालामदों स' एसे खनना होनि नैनानि सिमांनि राजा चादना आंनि मोगथांनि राजा नैनानि सिमांनि राजा चादना आंनि मोगथांनि राजा जुलि खालामना लांदोहाय खालामना लां जुलि खालामना लांदोना नोंनि देराया जोबोद समायना मेथाइ जोबोद समायना देंखो जोबोद समायना मिलौदो गारां दा बेबायदि समावहाय बर'फोरनि गेजेराव बा बर'फोरनि मादाव नों बायदि सासे बिनानावा मिलौदो देंखोजों खननानै रायजो राजाफोरखौ गोबां थुलुंगा होदों बेनि थाखाय साबायखर दा नैबे लकडाउन समावहाय जिहेतु बैसागो दङमोन बैसागो फैदोंमोन बे बैसागो फैनाय समावहाय नोंसोरनि जितु प्लेटफर्म बे प्लेटफर्मा कर'ना COVID-19 नि थाखाय प्रग्राम जायाखिसै बे समावहाय बर' रायजो राजाफोराबो नोंथांमोनखौ नायनो थाखाय गोबां माने गोसोमोन नैबे स्टेज प्रग्रामाव आरो फारसेथिं नोंथांनि जितु मेथाइ खननाय बे मेथाइ खननायखौबो बर' रायजो राजाफ्रा नेनानै दङमोन अब्ला बेनि गेजेरजों दिनै लकडाउननि समावहाय जिहेतु नों दं प्रग्राम खालामनो हायाखै बे समाव रायजो राजाफोरखौ मा होननानै खावलायदों माने प्रग्रामाथ' माने बोसोरफ्रोमबो बिदि माने जेब्ला आङो माने स्टेज प्रग्राम खालामनो थाखाय ओंखारदोंमोन स' बे बोसोरनिफ्रायनो आङो खालामबोनाय जादों 2016 मायथाइयाव आङो 2016 ना 17 बेनि गेजेराव ओंखारदोंमोन आरो आङो स' बेनिफ्रायनो आङो माने एक्सपिरियेन्सआ दङ ओमफ्राय दायो बे लकडाउननि समावथ' प्रग्राम खालामनो मोनाखै दा कर'ना भाइरासखौथ' गासैबो मिथिखायो जोबोद गिख्रंथाव बेनि थाखायनो जोंनि माने बैसागोनि फांसनफोराबो जायाखै दा आङो माने जेसेबां सुबुंफोर दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव बा जोंनि बिटिआरआवबो जादों जोंनि माने बर'फोरनि गेजेराव बर'फोरनि माने बिटिआरआवबो जादों बावैसो क'क्राझारावबो मोनदों बङाइगावआवबो मोनदों नङा होमबा दा माने बिटिआरआवबो कर'ना भाइरास जादों हिसाबै रेड जोनबो बङाइगावखौ घोषणा खालामबाय आरो दायो बुंनो थाङोब्ला बिटिआर ओनसोलखौ दायो रेड जोन होननानै दासिमबो खालामथ'वाखै फोसावथ'वाखै बे बेलायावहाय थेवबो कर'ना COVID-19 नि जितु गोसारदों गिख्रंथाव बे समावहाय लकडाउन माने जोबनानै दोननाय नङा होमबा जोबनानै दोननायाव बेबायदि बैसागो फांसन खालामनाय बा बैसागोआव रंजानाय बेफोरनिफ्राय बर' जाथियाल' नङा गथै बुहुमनाङैनो बे रंजानाय आयदाखौ टटेलि बन्द' नङा होमबा बे समाव रायजो राजाफोरखौ
एसेब्लाबो नोंथांमोना मेथाइ खननानै जा स्टेजाव गाखोनानै जा बेबायदि एसे मनोरन्जनखौ होनो हागौमोन आरो नङा होमबा बे समाव रायजो राजाफोरा नोंथांमोनखौ नेगासिनो दङमोन बैसागोआवहाय नितामुनिनि गानखौ जों खोनासंगोन नितामुनिनि स्टेज पारफरमेन्सखौ जों नायगोन बेबायदि गोबां रायजोआ नेना दङमोन अब्ला बै नेना थानाय रायजोफोरखौ नोङो मा होननानै खावलायहरगोन दायो लकडाउननि समाव बा सरकारा जे लकडाउन होदों बेखौ जोंनि मोजांनि थाखायनो होदों नङा होमबा स' बैसागोआलाय मा माने बोसोरफ्रोमबो फैयो देग्लायबो बैसागो फैगोन माने बोसोरावबो जों बैसागोखौ मोनखागोन दा गाव गावनि माने जिउआसो माने जिउ रैखा खालामनाय बा गावनि जिउ रैखा खालामनाय आरो गावानो माने न'आव थानानै गुबुननि जिउखौबो रैखा खालामनाय बायदि बेनो जाहैबाय नङा होमबा स' गावनि जिउखौ रैखा खालामोब्ला जों इयुननि बैसागोफोरखौ आरो बांसिन निश्चय मोजाङै रंजानो हागोन स' बे बोसोरा जेबो नङा दा थांनायखौ आरो माने कर'ना भाइरासनि थाखाय जानायखौथ' आरो माथो खालामनो नङा होमबा लुबैब्लाबो आरो माने बैसागो रंजानोबो मोनासै मोसाथिंनोबो मोनासै दा बैसागो फांसनफोरखौथ' गानो मोनखायासै बेनि थाखायनो निश्चय जायफोरा आंखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन बा नायनो लुबैदोंमोन निश्चय फैगोन बोसोरफोराव आरो मोजाङै लोगो मोनगोन आरो रंजानो मोनगोनखौ आं आसा फारिबाय नितामुनिया दिनै स्टुडिय'नि गेजेराव फैनानै बहुद माने गोनां खोथाखौ फोरमायदों आरो जाय कर'ना भाइरास बा कभिड-19नि गाग्लोबनाय बे गाग्लोबनाय समावहाय बिथाङा दिनै रायजो राजाफोरनो जेरैबायदि लुबैदोंमोन हयथ' सोरबा नायनो नेदोंमोन बेखिनिखौ नायनो हायाखिसै जिहेतु कभिड-19 जिहेतु कर'ना महामारि जिउसा बे जिउसाया गोसारनायनि थाखाय दा जियानो जादोंला बैसागोआ फैगोन थांगोन देग्लायल' बैसागो नङा नेक्स्ट बार बैसागो दङ निश्चय जायफोर नायगिरि बिथांमोना नेक्स्ट जितु बैसागो फैगोन बे बैसागो बोथोरावहाय नितामुनिया थारैनो स्टेजाव नुनो मोनगोन नोंथांमोन नायनो दाबाव नितामुनिनि जा रंजानाय मनोरन्जन होगोन जोंनो आरो नितामुनिया जा पारफरमेन्स खालामगोन बेयो सानफ्रोमबो थाबाय थागोन मात्र जोंहा मा खालामनांगोन सिटुएसना मोजां जानांगोन इनभाइरनमेन्टआ मोजां जानांगोन नैबे समा बिराद दुखुनांथावना गासैबो खावलायदों नितामुनिया बयबो न'आव थानानै साग्रिद जानांगोन मानो साग्रिद जानांगोन जों कभिड-19निफ्राय बासायनो गावखौ बासायना लायोब्लासो उननि जों बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों नुनो हागोन बेखौ बिथाङा खावलायदों दा बे समाव आरो मोनसे आंनि थोंजों सोंनाय नितामुनि आगैनिसिम दिनै जिहेतु नोंथांखौ आं दिनै आंनि बे जितु चेनेल स्टुडिअ बे स्टुडिअआव नोंथांखौ आं लिंनानै लाना फैबाय समावहाय नोंथाङा आंखौ नोंथांनि जा बेसेन गोसा सम बेखौ दान्दिसेबाबो नोङो अपसय खालामबाय जेनेबा बाहायदों बे समाव नोंथांनि जितु रोजाबनाय देंखो होनाय बेखौबो जों एसे खोनाबाय दा नोंथाङा बे रोजाबनायनि गेजेरजों मोसानाय आइडिया नोंनियाव दङना गैया मोसानायखौथ' आङो आगोलावनो माने उन्दैनिफ्रायनो मोसानायखौसो सोलोंग्रोदोंमोन स' जोबोद गोबाव जाबाय मोसायैया दायो माने मोसानायनि बिखय माने एसेबां माने गियान गैला बा मोसानो माने हाला आङो कथक डेन्सखौ लादोंमोन आरो उन्दैयाव स' बावजोब्बाय होननानै बुंनांसिगोन आरो एसे दायो एसे मोसाना दिन्थिनो हागोन नामा दा हाथ'नाय नंला अब्ला जों खोनासंदिनि गुबुन मोनसे लेंगुवेजनि गुबुन मोनसे रावनि मोनसे मेथाइ मा रावजों दायो रायजो राजाफोरनो बे लकडाउन समाव मेथाइखौ एसे रोजाबनानै गोजोन होनो आसा दं गुबुन रावनियानो जा गावनि रावनियानो जा गावनि रावनिखौनो खननोसै माने बैसागोआव दोंनै मेथाइ ओंखारदोंमोन आंहा दोंसे मेथाइखौ खननानै दिन्थिनो लुबैदों बैसागोनि आरोना बैसागो माने बैसागो फ्लेभारनि होननानै बुंनांसिगोन आरो बैसागो द्राइबो नङा बेखौनो एसे लोगोहाय लोगो गोसोआव नेदों लोगोहाय लोगो गोसो मेवखांदों दाउ खौवौनि मेथाइ खननायजों बैसाग दाननि बार बारनायजों रजेखौ आंनि मोथो मोथो गोसोखांदों दुखु दाहा बावनानै हांमा हांसा गारनानै हायला हुइला मोसाबायनो गोसो जादों लोगोहाय लोगो गोसोआव नेदों लोगोहाय लोगो गोसो
बे मेथाइया अडिअ महर मिउजिक भिडिअ ओंखारदों नैबे बैसागोनि एसे माने गेजेराव 7 ओंखारदोंमोन नामा बे माबाखौ मेथाइखौ ओरैनो लिरिक्स लिरनाया जोंनि मुंदांखा मेथाइ खनगिरि नयन बरगयारिया दा बिथाङा लिरदोंमोन आरो मिउजिकखौ आंनि बांसिन मेथाइयावनो मिउजिक होगिरि बिथाङानो होदों जोंनि गासैनिबो मोनथिजानाय अमर बर'आ दा टंलायाव दङ बिथांनि स्टुडिअ'आ बिथाङा होदों आरो जियानो जा मिउजिकनि जितु ट्रेक बे ट्रेकजों नोंथाङा ट्रेकखौ लानानै अडिअ'खौ बबाव बनायखो ओरैनो मेथाइखौथ' बेयावनो बनायनाय जायो अमर आदानि स्टुडिअ'आवनो बानायनाय जायो दा बेबायदियैनो जा नोंथाङा बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि होननानै जों मिथिगौ रायजो राजाफ्राबो बयबो मिथिगौ बे समावहाय नोंथांनि जिउआव बेबायदिनो बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायावहाय गोबां बिहोमा दं आरो बे बिहोमाया अराय मख'जाथावना अराय बाख्नायथावना बे समावहाय नोंथांनिफ्राय दिनै बिदाय लानो नागिरबाय उनावहाय नोंथांखौ आरो आंनि बे जोंनि निउस 24 बड'लेण्डआव मोनबाय थागोन बेखौ आसा खालामबाय जायानो जादोंला दा जोंनि चेनेलनिफ्राय नोंथांनिसिम अराय साबायखर बावबाय आरो बेबायदिनो नोङो नोंनि जिउआवहाय गोजौ थाखोनिफ्राय गोजौ थाखोसिम आवगायलांबाय थानो हाथों बेखौ सानफ्रोमबो आंनिफ्राय चिफ एडिटर इन चिफ जानानै निउस 24 बड'लेण्डनि चिफ एडिटर इन चिफ जानानै अरायबो आसा फारिनाय थाबाय जोबनायाव आं बयखौबो खावलायदों नायलांबाय था निउस 24 बड'लेण्ड आरो निउस 24 बड'लेण्डनि गेजेरजों बेबायदिनो उथिफुनाय जा मेथाइ खनगिरि जा मोसागिरि बेखौ हानायसिम फोसावनो नाजागोन दिनैनि जा मोगा मोगि आयदा बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों